हाब मा एफा सान्दुंलै खिथु खिथु आलौलायनाय सान्दुंलै हा प्रभु सान मोदाय हाब मा जादोंब्रा दिनैलाय मोख्लाबलायनाय मोदानलायनाय नायनो हालायलायै माबायदिब्रा प्रभु सान मोदाय मा नोंसोरो बरुन देबताजों बरुन मोदायजों अखानि मोदायजों बे बादा बादि नांदों नामा नोंसोरो हा दाख्लैसो अखा फैनानै लोमसावलाजोबनानै गासैयावबो धंस खालामजोबलांबाय हा खोथिया बालांबाय न'आव दै हाबलांबाय हा खिनो हासुनो जायगा मोनै खालामलायबाय दैजोंनो आरो दिनैबा एथ'राब सान्दुं बाब मा जाबाय थादोंलै नोंसोरो हा प्रभु हा माबा बरुन देबताजों सान मोदायजों बादा बादि नांनाय जानानै जों बायदिखौ मा खालामनो नागिरदोंलाय हाब एफा मोजां सेंग्रा आङो गुफुरै साफायैनो हाब हाब बिदि मोदानलायनाय बिदि सान्दुं जानांगौबा ओंखारनो हानाय नङा माथो लामायाव जोंलाय हा आरो बोरैबा ओंखारफ्लांनांगौ माथो बिगुर सिगुर गोसोम जाजोबगोन माथो हा बाब सान मोदाय मा खालामनो सानदोंलै जोंखो बिगुर सिगुर गोसोम जाजोबगोन माथो हाबा लाथ'वाखै सान मोदाय हाबा लाथ'वाखै हाबाब सिख्लाफ्रा नायनाय नङा माथो बिदि गोसोम होननानै हाब मा जागोनलै नोंसोरजों दे देरहाबाय दे सान मोदाय नोंनो देरहाबाय दे हाबाब बिदुंखौ खम खालामदोब्रा भल्टेजखौ खम खालामदो मा एफाग्राब भल्टेज होनानै गुदुं जाहोदोंब्रा बाब सिख्लाफ्रा नायमारनाय नङालै सेंग्राफोरनि गोसोखौबो एसे नायब्रा सेंग्राफोरनि हालोदखौबो एसे नाय सेंग्राफ्रा गोसोम जानांगौआ सिख्लाफ्रा माथो नायनाय नङा ओरैनोबा सेंग्राफ्रासो बांसिन ओंखारनांगौ बाहेराव हा बाब मा जागोनलै प्रभु सान मोदाय बिदिजोंब्लालाय जानाय नङालै सान मोदाय जानो मोननाय नङा बाब बिदिजोंबा मा जेदा जेदि मा हाबाथाय अखाबो हाबाय थायो बरुन देबतायाबो आरो सानाबो मा जाय दुंबाथाय दुङो भल्टेजआ बारा जायो बिदिजों बोरै जागोनलै प्रभु भगबान एसे अनदोब्रा जों सेंग्राफोरखौ एसे अनदो।